অংখর এদিবা অংখর মানে পরে প্রথম অধিক মানে সারাতে কোন লামা করে গেছে তো বকে এমন বড় ও লামা চেংজাগৈ অরনি হইতে ওয়াইসা সাবনু সবাইখা আবো তিনি এমা ত্রিপুরা বুড়ি সোসাইটি অরব ক্যামেরা নাই যে মান নাই বলনা आं थांनो सुंबैनाय आबोनि बिसिं पिसे नों सालसा इन्जिनियर नाय ताम बुमुंनि हा सुनोरी त्रिपुरा आं मयथु दंनाय आं आनि बखाव सुनोरी त्रिपुरा नों तामुंनाय নন্দলাল নন্দলাল স্যার মরবন নুঙ্গাং থাকনো দে নিরজয় সব নিরজয় অরু কোখাইছে ত্রিপুরাবো কাইসা সশিয়েল অর্গানাইজেশন ত্রিপুরা বুড়ি সোসাइटी होननाय बरनि हेडक्वार्टार और आगरतला उनो ओमफ्राय बर बेलाय एक्सपिरियेन्स बर विशेषभावे मोजांथि मन्जु देव बर्मा ओमफ्राय अपर्णा तेमातिया मोजांथि अपर्णा अनेक अभिज्ञता सम्पन्न बर बर आगे आदिवासी महिला समिति बै सामगान्त मोनसे सालसा सुलसुया माने 10 বছর 15 বছর মই बर आफायख्लाय आदिवासी महिला समिति बै सामगान्त मोनसे बताबो बाय थांनि कायसा सशल अर्गानाइजेशन कियक्का आबो ओंखाय त्रिपुरा बुरि सोसाइटी ओंखाय ब अरसिमिया अमरपुर आयां बिसिं बासां जे जायगा बुइसगैया आफाय जायगा थांबाय खातारक बागयो बयरक बागयो कलम खाता बागयो ओंखाय अरबो सालकिसा सेकांगरक बाग फायका ओंखाय वानसुमानिखाय आहाय बरफ जेहेतु और बागन फायका गानि कन्स्टिट्युएन्सि गानो इनभाइटेशन जोका आउन बागै मा फायका ओंखाय बेलाय तो तंथका तामहनैबा अर ओंखाय बिनि बरफ जे खाय दंमोन ओंखाय कुनु अंगया माने माननानै बागै खाया बाहाय खाय हिन्दी बरफ रां बुइनि थानि रां थुमो बुइनि थानि रि थुमो थुमोयाखै जे बखा गोनां रिनानि मुसुंगाय रंनि थानि थुमोयाखै सिनि बरफ जरा पाइमान जागिया क्लाइमानया आफाय बरफ थानि बरफ बागो बिनि सिमिया दो आयांग दिनै कलाय घन्टा सरा आयां तेव पश्चिम बरफ बाखा ओंखाय आफाय खाय जे जायगा कुलक सुरिले मानिया जे चुकमुसुक बरफ सामुं खाय दङ तिनि बरफ साख्लायखा प्राय 20 जन सोराय रग्न जे परिनानि मुसुंनाय आगरतला लांनाय बरफ परिनाय फ्री उनाय बांला मिडियाम नि उनाय ओंखाय आं नायनाय माने दा ठीक आसे जों टाइमाव राजनीति खालायो किन्तु जोंनि बिसिङाव आंनि बोखाबो आबनो राजनीति जों खायनो नांगौ तारमानेबा जोंनि मानथाय रखनि बागै जों पलिटिकल अर्गानाइजेशन मा खालायो किन्तु सशियेल अर्गानाइजेशन जोंनि बिसिङाव तेबो राग खालाय आवहाय खालाय त्रिपुरा बुरै सोसाइटि सिमिया आम्बासावबो जोंनि आमसायबो अमाय खालाय कायसा एनजिअ बासाथन जों कन्ट्रिबिउट खालायो जे मानथुइ नगरी तंगन रग्न रहबाय रां किसा सुबालायो जों अमति खालायो सिनि धलायो जों खालायमान नांगौ बकिसा खालायका कैसे सिनि दफा बसखां आगत थांनाय हाय हांगाखै तो जों नासिबाय सिबि दंनाय सरकारनि फासिं सिबि नासिबाय दंनाय सरकार बिनि बख्लायनाय जोंनि दफाबा जोंनि दफानि बागै जोंगो खालायनायनि बागै चाइतज्ञानि बागै आं जतनि फासिंनो कबुंगा मुसुंगो जोंनि धलाई जेलावबो कायसा बहाय सशियेल अर्गानाइजेशन आसाय दं जों पाल खालायै जुमालायमानि बिसिंथै दिनै फरेनार रुवाजा बाराव फायका खानाबो सामनु आयां बिसिङो गुबुनबारि थालबारि जे जागाबो गया अमतै चिनि बखा कुवारं दं जों सिमि खरकसा खरकसु सिखि दंखा चाकरि खालायका नक उनखा हो उनखा आवबाय सिमि दं याबले ना जोंनि ताम कन्ट्रिबिउसन बरक उंगै आसायखा जोंनि दफानि बागै जों ताम खायमान आबो जोंनि बखाव जों सुना नांगौ अब उंथं
माने अब ससियेल एवारनेस कैम्पेन बुंथों तेके सानकै जों बुइनो मा सानाय जे आं तिनि अर साका जेरै रखनो नरकनो तिनि चुबा माहाय अरनि बररगो तिनि चुबा माहाय नरगो तर खांखाय लक खांखाय सिटी तंखाय डाक्टर खांखाय इंजिनियर खांखाय नरगो अमोते खलाइनो ससियेल अर्गेनाइजेशन बिसिंति चुबा लाइदि गायसे जों कायसा बा कायसा चुबा माने बिसिंति से जों तिनि दफानो बसकां लांथां नामनाय तिनि चुङासो रंदितलांनाय जिनि नेक्स्ट जेनेरेशन बर अरन सिबि तैसात लांथांनाय अमोते खलाइसे दफा हामग्रायनाय हाय हांगाय तो अब सासिम खलाइमिया आं सासिम दफा हामग्राय खलाइमिया केबल सासिम खलाइमिया अब लुकुनि सामुं लुकुनि बर रत्न जत टाइमनो कथार लायै सालायै अ सामुंनो जों थांनानै बागै दिब्रा बुरि बदलनोबा आं बरनो हामबाय जाफारो बर कुनि अर फायै जिनि बर रत्न बर चुबा मानि बागै media taku kuno balai hambai जों दिनै गलाय डिस्ट्रिक्टनि गुरुदन बिसिनि खगेन्द्र रवाजापाराव अ आमचायाव किसा जों गुन्दा ते रिचुम जरायरंनि कक्रारंनि रिचुम रक्तबय नि फायलायजा जों दिनै अरब फायमानिखाय बालायखायनो जोंनि नाहारमाखाय शिक्षानि बागै अ आमचायनि जरायरंनो जों आगुलि ट्रांगै बाहायखाय जोंनि NGO रंनि स्कुलाव ट्रांगै शिक्षा फोरोंमान आबुनि बागै फैनानै तेयो अजागाव प्रेस सेन्टार मा फारो बाहायखाय बरंनो अ जरारग मेलेरियानि जरारग आमनि किसासो कगलां सालायखा बाहायखाय अ जरारगनो जों काटि होय चरायनो कांखा ट्रांना बागै जों ताक्लाय बिसिओ आमबासा आमचायाव जों श्रीनिवास पारा सतीराम पारा तैल कुमार पारा आमति हाइकबां जागाव न आमचायाव फायका ताक्लायसो ओमफ्राय जोंनि अबनो नाहारमो जों आमचायनि स्रायनो किसारि बागमुं बिसिंति फायो लेखा सिंतिनि बरंनो सुबा सुरनानि बरंनि मा फारबाय कक्सलायनि आबनि बागैनो जोंनि फायमुंजों दिब्राबुरि ससाइटिनि लै जों सामुलो जों थांना फायनायजा गंखाय अपर्णा जमातिया जोंनि दिब्राबुरि ससाइटिनि रंजा आदम थैंक यू